सारा गैया नामा? हेलो। हेलो, सारा गैया नामा? कौन? कहाँ लग रहा है ये नंबर? पंजाब में लगा। सॉरी सॉरी सॉरी। हेलो। आया। आं गेमस्रि होनाखैलै। खेमसिसो होनदों आं। टिसियाव आदै राकेशआ ज' माइ हागासिनो दङ। ओमफ्राय नोंसिना गहपुरनिया माबोरै जानानै दङ? गहपुरनियाथ' बिदि माइ हाग्रानि आदै राकेशआ मालाय बासिखौल' हाना होयोलै, माइखौनो जों लिंहरबा फैया। गिबियावनो आं दिनै आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा गासैखौबो आं एसे मिनिहोनो हागोन नामा बा बयनिबो गोसो गोरबोआव गोजोनग्लाय होनो हागोन नामा, बिनि थाखायनो आं दिनै देरहासार इस्लारिखौ आं सानैसो मानसिनाव फन खालामनो होनोसै। खोनासंलांदो। आखायाव मबाइल लानानै रेडि, माने बे अबाव फन बुगोन रायजोफ्रा एसे खोनासंना लाग्रोदो। आं दा दाबसे जायगायाव बुनो नागिरदों, बेनो जाहैबाय BTC नि बायजोआवहाय। बिथांमोना माबोरै दं बेखौ एसे खबर लालाबायहरनोसै। नोंथांमोना खोनासंबाय थालांब्लानो जाबाय। सारा गैया नामा? हेलो। हेलो, सारा गैया नामा? कौन? कहाँ लग रहा है ये नंबर? पंजाब में लगा। सॉरी सॉरी सॉरी। हिट खा। हेलो सार। खबर सबर माब्रै ब्रा? खबराथ' फिल्डखौ फ्रि मोननायखाय लानानै दंलै सार जेथेन। नंगौ। ओमफ्राय बाखि साइस्थ' पातिफ्राथ' थिगानो। ओमफ्राय मोनसे बाथ्रासो रायज्लायनो नागिरदोंमोनलां नोंजों। दे बुंलाय। जोंनाथ' BTC आव आदै राकेशआ ज' माइ हागासिनो दङ। ओमफ्राय नोंसिना गहपुरनिया माबोरै जानानै दङ? गहपुरनियाथ' बिदि माइ हाग्रानि टावारान संनिया हागोन नामा? होमबा हाथ'वाखैना? बोसोरफ्रोमबो लोगो मोनहैनायखाय आंबो एसे सानदोंमोन आरो। दे फैबानो जाबाय दा। आइलाय सारा गैया? मा? सारालाय फैया? बे थांगोन ना थाङाथाय, नों एसे खबर लानाय हरदो बेनाव दाहायफोर। जागोन दे। ओमफ्राय ओरैनो गामिफ्राव माबायदि सोलिनानै दं? गामिफ्रावथ' मा होनबावनो, ओरैनो थिगैनो दं रायजोफ्रा। ओमफ्राय मावनाय दांनाय बिदिनो थांनो रोगानाय बिदिनो बेस्थ' सावरि जालाबायदों। सावरि जालाबायदोंना? होमबालाय BTC निफ्राय नोंसिना साबसिन जानानै दं माथो। BTC आवलाय माबोरैथो? BTC आव आदै राकेशआ मालाय बासिखौल' हाना होयोलै, माइखौनो जों लिंहरबा फैया। गावजों गावल' गावसिनि माबा चेयारमेननि, मेम्बारनि बेफोरनिखौल' हाना होयो, जोंनिखौ हाना होआ। आंना हाग्राथ' गैलालै। नोंसिनाथ' गैला जाहैबाय। आकाश पाताल BTR आवबा हाबगोन ना हाबाथाय? आच्छा, मा बुंहैयो जेन'बा? मालाबाफोर थांनानै एसेसो हाबगोन होनना बुंहैयाखै? बिदि फैनोनो हायाखै, बिदि साहसआनो गैया। साहस गैयाना? होसोजायाबा माथो। जारलासो। ओमफ्राय जोंना बैयो EM सारआ बहा दं? मानसि गिदिरा? न'आव दङलै, आफा जाहां। मा? आफा जाहां? टावार नाङासैलै नोंना। खोनाबाय? टावार नाङासै नोंना। हेलौ। माथो टावारानो जाया नामा? जिअ'आ बिराद डिस्टार्ब होबाय थादों। दाख्लैबावै रिचार्ज सोना लानानै जामबुफ्लांदों माने। ओमफ्राय माने वर्ल्ड काप नायनो थाखाय बेखौ साबसक्राइब खालामनो, बेखौ सोनांबायना आं रिचार्ज। ओमफ्राय
हायथाया जोंना हायथा बसा माब्रै होनदों खबरा? बाबा जाहां जाना दंथारो। ए जेरावबो ओंखारथाराखैदां? बे खामानियाव थांबाय थायो आरो। खहा हैनांगोनलै आं गहपुरावसो सावरि जाफालाबायहैनोसै। बिटिसिआव जोंखौ लाफायालै माइ हानायाव आदै राकेशआ माबा जोंखौ एरख'सो दोनलाबाय थायो। खोनाबाय? हेल' खबरानो जाला बेना। रायजोफोर नोंथांमोना खोनानो मोनबाय माने जोंनि बिटिसिनिफ्राय गहपुर हालामावसो समायना रमायना सावरि बादालि बेफोरबायदि जानाया सोलिगासिनो दं। ओमफ्राय जोंनियावथ' खालि सोरबा गावसिनि पार्टि हिसाबैल' हालायलायनायखौ नुबाय। जों लिंहरोबाथ' बिसोर फैखानाय नङा जोंनाव। बेनिखायनो आङो गहपुरावसो थांनानै सावरि जाहैफानोसै आरो। बेयावथ' आदै राकेशआबो लाफायासै लिंहरासैबो। बेनिखायनो ओरै थांनानै हाहैनोसै आरो नांगौबा बिसोरखौ उनाव आंनियाव सावरि जानो लाबोसिगोन आं। सार मा जाखो? मा खालामदोंब्रा सार? नै खालायफिनदों र' आङो। कास्टमार दङ नामा? खालायफिनदोंमोन। सेंसन बिनानै लायदोब्रा खानाय सिननायनि आदै राकेशनाव। माखौ? स्किम सेंसन बिनानै लायदो होनदां आदै राकेशनाव। खानाय सिननायनि खेमसि फ्रि हरोथ' बियो। मा होनदोंलै? हा? खेमसि बे मेचिना बेखौबो फ्रि हरो बियो दामि दामिनो। खनसेसो थांनानै बिहैयाबा आरो आया आं गेमस्रि होनाखैलै खेमसिसो होनदों आं खेमसिसो होनदों आं। गेमस्रिया सालाय बिउआव थाथारो नामा नोंनालाय? माने मोजां खोनासंलाय माने आदै राकेशआ नापितफोरनो स्किम सेंसन होयो सेंसन। नों बेखौनो गेमस्रिखौ नों सिमां मानि नुलाबाय थायोबा बेखायनो गेमस्रिखौसो होनबाय नोंहा। आं आदै राकेशनाव सेंसन होयो। नों बे खानाय हग्रा रेजार ओमफ्राय खेमसि बेफोरखौ गोदान मोनबोगोनब्रा दामि दामिनो। गेमस्रि होनाखैलै आं खेमसि होनना बुंदों। ए सेलन होनना बुंनोसै आं। खेमसिसो होनदों आं गेमस्रि होनाखै। बिलाइनि ओइ नों आं बुं आंना दंखायोलै आंना हिनजाव दंखायो। ओमफ्राय नों माबायाव सावरि जानो थांफागोन ना थांफाया गहपुराव? एल'ग्रासो दै रायजोफोर। गावहानो मुदआव थुनानै लादों मिउटआव। ओमफ्राय गहपुराव थांफागोन ना थांफाया सावरि जानो? गहपुराव सावरि जानो थांफागोन ना थांफाया होनदां? साननैसोनि उनावब्रा। ओइ बिन्दिस फानफबजोबनोसैब्रा नोंनि आथिंखौ। नोंखौ गारियाव बाननानै सोनोसैब्रा जों। माइ हाहैनांगौलै गहपुराव सावरि। गहपुराव सावरि हाना हैनांगौनो। बिटिसिआवहाय इउपिपिएल सरकारा ज' माइ हादों नालाय ओमफ्राय बिसोरबो हाना हैयिनि रागा जोंदों। नङाब्रा बाहेरानिखौ हाना हैनांगौ जाहैदों बिटिसिनि बाहेरानिखौ। ओमफ्राय नों माबायाव थांगोन ना थाङा माइ हानायाव?
सावरियाव ब्रा सावरियाव गहपुराव माइ हानाया आइथिंआनो नायाखै फैखासिगोन आरो थांनो हागौ ओइ आंनो अपारेसन खालामनो हायोब्रा गेमस्रिखौ बावनो हाथारला नामाब्रा माथो गेमस्रिल' होनना बुंहरो नोंलाय आं दहाय खेमसि होनना बुंबाय नोंहा गेमस्रिसो खोनायो एकदमबारे सानसे बिनि नामखौ बुंनो मोनाबा थानो हालादां नों देब्रा खालामदो दानना होदों दे खालामदो मा आदां गादां जानांगौ फाग्ला आं रायलायना होनोसैब्रा नोंजों कनफारेन्स खालामदो दे हा ओइ नोंबो लाइनाव दङबालाय नोंबो लाइनाव दङ ना दालाय नोंबो नों गारबा आं लागोन होनग्रा नङा आं हरगोनब्रा नोंनो हाबाया फ्रि खुंना होगोन आं आंना दंखायोलै फाग्ला नोंनासो गैया आंना दंखायो नोंहासो लादेरनांगोन ना मुस्लिमाव हाबदोलै नोंबो खोनाबाय मुस्लिमाव हाबदोब्रा नोंबो गिनाङालै मुस्लिम जाबा नोङो 12 जन लानो मोनगोन ओमफ्राय गुवाहाटियाव फैबा सिखा खंखाइखौ लाबोफादे खोनाबाय नोङो फ्रियावनो बेरायनो मोनसिगौमोन आंजों आरो बेबायदि समावसो जाला बे माबायाव थामनेलाव होनाय सिखा खंखाइया बायनो माबा दङना गैया नोंनाव गुवाहाटियाव एसे हाग्रा एवनांगौमोनलै बे थामनेलाव होनाय सिखा खंखाइखौ लाबोथारनांगोन देब्रा नों दामखौ बेसेबां लायो लाफैदो बे सिखा खंखाइखौ आंनो नांगौ बे थामनेलाव होनाय सिखा खंखाइखौ लानानै फैथारनांगोन नों नङाबा जारला जागोन औ जागोन नों सिखा खंखाइखौल' लानानै फै नों फैल'ब्रा ब्लग भिडिअ बानायनो मोनगोन मा दे सिनबाय थादो औ दे गेमस्रि फिसाय दे गेमस्रि फिसाय दे